मोनसे ब्रेकिं निउज बर'नि गोदान हाथियार दैग्रा आफाद NLFनि दैदेनगिरि एम बाथाजों लोगोसे बक' आरो गोबां सोद्रोमाफोरा न'आव गिदिंबोफिनसिगोन होननानै खौरां मोननाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिसोर आसाम अरुणाचल सिमनानि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय लालपानि आउटपस्टनि बेन्दोंनि सिकारी दंग गामियाव ज' जाफैगोन। बे ज' जाफैनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म आरो बिजेपि दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा बिसोरखौ बरायहैगोन होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां एम बाथाया फिन गुबै दाहाराव फैफिनगोन आरो एम बाथा आरो सरकारनि गेजेराव सावरायनाया सोलिगासिनो दं होननानै मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदोंमोन। लोगोसे मन्थ्रि बिथाङा एम बाथाखौ फैफिननानै गोख्रों राजखान्थियाव बाहागो लानो थाखायबो खावलायदोंमोन। एम बाथा बिथाङा गिदिंबोफिननायनि उनाव राजखान्थियाव बाहागो लागोन ना लाया बेखौ समासो मिथिसिगोन। बेराफारसेथिं माहारियारि नायबिजिरसं सुंद'यै NIA आ एम बाथाखौ जायफोरा हमनो हागोन बिनो 10 लाख रां बान्था होनाय जागोन होनना फोसावदोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिसोर आसाम अरुणाचल सिमनानि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय लालपानि आउटपस्टनि बेन्दोंनि सिकारी दंग गामियाव ज' जाफैगोन। बे ज' जाफैनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म आरो बिजेपि दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा बिसोरखौ बरायहैगोन होननानै खौरां मोननाय जादों।